दुलाराय ब्रह्म धर्मनि मावनां बड'लेण्ड रादाबना बावना बड'लेण्ड रादाबसिम बावासै साबायखर बावना थाबाय दिनै 2022 मायथाइनि जानुवारि दाननि जिहेतु जोङो 23-25 सानथामनि हाबाफारि दंमोन दिनै जों नैथि साननि नैथि फारिलाइयाव फिरफिला दंमोन आं फिरफिला बिलिरनायाव बेखौनो बुंनो सानदों जोंनि जिहेतु धर्म आफादनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जितु लक्ष्य थांखि बेफोर जाहाथे जोंनि बे पुर्ण ब्रह्मनि अननायाव जाफुंसारथों आरो जोंनि जितु इउनिटि बे इउनिटिया गासैबो गोसारनानै बुहुमाव गोसारथों बेखौ आं खावलायनो थाबाय जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म लोगोसेनो गासै दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसद दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफाद आइजो आफाद गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्ट लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन प्रसार संसद बे गासैजोंबो लोगो नांनानै जों दिनै जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ दिन्थिलांनाय जिहेतु फिल'सफि आदर्श बे आदर्शनि गेजेरजों जों दिनै हारिखौ फोसाबनायाव जिखिनि बाहागो लादों बाबाया जोंनो होलांदोंमोन आरो बे हारि फोसाबनाय खामानियाव जों दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि गुबै थांखि आरो बे थांखिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि आगोल जिखिनि जोंनि आसार बेबहार खान्थि दंमोन बे खान्थिफोरा जाहाथे फोसाबनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ जोंनि गोजौ थाखोआव लांनायनि लक्ष्यआ जाफुंसारदों आरो बे जाफुंसारनि गेजेरजों दिनै सोलोंथायानो जा गुबुन गुबुन टेकनिकेल एरियायानो जा सोलोंथाइनि बाहागोफोराव बेफोर जाहाथे जाफुंसारो आं बेखौनो फिरफिला दिखांनायनि बे आयदानि गेजेराव रायजो आइ बाबामोनखौ खावलायनो थाबाय आरो बे गोथार बुब्लियावनो दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावदों दा जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म जेनेबा दिनै 1860 मायथाइनि 18 एप्रिलाव गुरुधाम काजिगावआव जोनोम जादोंमोन बे बाबाया 45 बोसोरनि उनाव जिहेतु बे बाबाया मा जाबाय जोंनि शास्त्र बाहागोनि 6 गां शास्त्र लेखा दङ बिनि मादाव सारन्ति क्रियाखौ मोनदोंमोन आरो बे सारन्ति क्रियायाव जेखिनि फारिलाइ दङ बे फारिलाइफोरखौ नारजिरनानै बाबाया जेखिनि बर' हारिखौ फोसाबनाय बै समनि दिनैफ्राय 200 बोसोरनि सिगां जिखिनि जोंनि बर' हारिखौ निर्यातन खालामदोंमोन गुबुन गुबुन हारिफोरा जों दिनै ओंखारनो हायामोन हटेल बायदिसिनाफोराव बा फरायसालिमाफोराव थांनायाव जोंनि फरायसालिफोरखौ जेरैबायदि बाहायदोंमोन बे बाहायनायफोरा जाहाथे जोबलांथों बेखौ नोजोर बोनानै बाबाया जिखिनि जोंखौ बर' हारिखौ फोसाबनायनि लामा लादोंमोन लक्ष्य लादोंमोन बे लक्ष्यआ जाहाथे दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्म मुसुखा बावनायनि गेजेरजों जाहाथे बे जोबस्रांलांथों आरो गुजुन सुदेम एरियाव फैथों आं बेखौनो गासैबो भक्त आइ बाबामोनखौ खावलायनो थाबाय आरो पुर्ण ब्रह्मनिसिमबो आं बेखौ खावलायनो थाबाय आरो